खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। गोजौआव नाजानाय थायोब्ला गासैबो खामानिखौनो मावफुंनो हायो। थिग बेबायदिनो आइजो माहारियाबो गासै खामानिखौ मावनो थाखाय नखर सुंथानो थाखाय मेकानिक खामानिखौ मावनो थाखाय गावनो गाव नाजानानै मावसोमनो हादों आरो बिदिनो हिनजावानो जा हौवायानो जा जायखिजाया खामानिखौनो मावनो हायो आरो गोसोआव गोग्गानाय लाबोनो हायो। आसाम पुलिसनि मोनसे गिदिरथार जाफुंसारनाय बावैसो सिगां जोनोम मोननाय सा 12 इयुल बे सोद्रोमाफोरा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानायाव गावखौनो गथायनानै होबाय एबा पुलिसनि सिगाङाव सारेन्डार जाबाय। गोजानाव थांनानै हाई सेकेन्डारि स्कुल फरायहैनो नांला ओनसोलनि लाइमोन फरायसा बिथांमोना मैया कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गोजौ फरायसालिखौ इनकाउन्टारमेन्ट अफ आपग्रेड इन सेकेन्डारि खालामबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेवनानै होयो 30 नं सानजा कक्राझारनि एमएलए नरेश इस्लारि बिथाङा। मैया बे हाबाफारिखौनो पाटगाव गोजौ फरायसालिनि गोरायुं सुनित इसामवारि बिथाङा सावरायनायनि गेजेरजों गोबां फोरोंगिरिफोरजों लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो। एमएलए नरेश इस्लारि बिथाङा। बिथां एमएलएआ फोरमायनाय बायदिब्ला थारैनो कक्राझाराव गंथाम हाई सेकेन्डारि फरायसालि जानायखौ जोबोद गोजोननाय मोनदों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि फैगौ बोसोराव कन्टेनमेन्ट ससेल बेबादि आयदाफोरखौ बावनो लाजागोन। गोबाव समनिफ्रायनो लकडाउननि गेजेरजोंबाबो सिटिं खालामबोनानै दासान्दि बर'नि गेजेराव मोनसे फिल्म नुजाफैदों। बे फिल्मनि मुङानो जाबाय बिसम्बि। बेखौ फैगौ 1 अक्ट'बर खालिनिफ्राय दिन्थिफुंनो हासिगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। बाक्सा जिल्लानि सुबनखातायाव आयेननि सायाव सावरायजथुम लानाय जादों। गोबां समाव बर' हारिनि खामानि मावबोनाय बिस्वनाथ बसुमतारिया थ्र'क केन्सार बेमाराव भुगिनांनानै दं आरो मोजां फोसाबथाय लानो थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय आरो रायजो-राजानिफ्राय रांनि मदद बिदों एबा अनसुंथाइ बिदों। मदद होनो थाखाय एकाउन्ट नम्बर जाहैबाय 324344600139 324344600139। आइएफएससि क'डआ जाहैबाय SBIN 000742 SBIN 000742। कन्टेक्ट नम्बर 7395925711 7395925711। नोंथांमोना सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसोबा बे नम्बराव हरनो हागोन। सोलोंथाइ बिफाननि फरायसालि खुलिनायनि थाखाय गोदान फोसावदों। थाखो 1 निफ्राय लानानै थाखो 5 सिम 19 अक्ट'बरनिफ्राय फरायसालि खुलिनाय जासिगोन। सप्तायाव मोनसे थाखोनि थाखाय सानथाम फरायसालि थागोन। 1, 2 आरो 3 थाखोनि थाखाय समबार, बुधबार आरो शुक्रबार। थाखो 4 आरो थाखो 5 नि थाखाय मंगलबार, गुरुबार आरो सनिबार। फरायसालि जामुं जानाय समाव कभिडनि नेमखान्थि मानिना सोलिनांगोन। थाखो 6 नि थाखाय समबार, बुधबार आरो शुक्रबार। 7 थाखोनि थाखाय मंगलबार, बुधबार आरो सनिबार। 10 थाखोनि थाखाय बुधबार, शुक्रबार आरो सनिबार। गोजौ फरायसालिनि थाखाय हस्टेलफोरा बन्द थागोन।
थाखो 9 नि फरायसालिया 1 अक्ट'बरनिफ्राय खुलिगोन। मोनसे क्लासआव सा 30 ल' थानो मोनगोन। थाखो 10 क्लासआ 6 अक्ट'बरनिफ्राय खुलिगोन